दाहाय नैबे लास्ट पृष्ठायावनो दङ बे 140 पृष्ठायावहाय गासिबो शास्त्रनि गुबै राव बेखौ आङो एसे खिन्थानानै होनोसै आरो। जोंहा दिनै धर्म पालन खालामनो थाखायबो जोङो भाग खालामनानै गालांखाबावदोंसो परमहंसआ। जोङो जाहैबाय पारमार्थिक बेबहारिक नङा होमबा? दा बेखौ जोङो मोनथिनानै बिनि शास्त्रनि बिनि गोथौ खोथाफोरखौ जोङो मारै बेबहारिक मारै पारमार्थिक बेखौ मावनायनि गुबै बाथ्रा रावफ्रानोथ' शास्त्र नङा होमबा बाबा? बेनो शास्त्र, बेखौनो शास्त्र होननानै बुङो। दा बे शास्त्रनि गुबै रावखौनो आं नोंसोरनो खिन्थानानै होनो नागिरदों आरो एसे। नै बाहाय ओरै लिरनाय दं, सुबुं मानिया गाव गावनि मान अपमान उथ्रिनाय जेननाय समाजारिनि नंखाय गोग्गानायखौ एंगारनानै गोथौ आरो सुदेम गोरबोजों सान्थौखौ लानांगौ होनदों। गावनि गाहामगिरि लुबैनाय होग्रा मोदायखौ सिनायनानै बिनि खाथियाव निमाहा बि आरो आथिङाव हम, अब्लानो मुलुगनि गेनाया खारनानै गाहामनि राहा जागोन। जिबिफोरा थारजों खौसेयै थानानै गावजों गाव गाहामनि नाजानायजों सान्थि मोनगोन होनदों आइमोन। जोंखौहाय सुबुं गासिबो मानसिफोरखौनो जोंहा गाव गावनि सोरबाया मान थायो, मान मोननो लुबैनाय, गावखौ नाम जाजानो लुबैनाय थायो, खालि नामल' लुबैयो होनबा बेफोरखौ गारनो थिनदों। अपमान मोननायखौ जोंखौ गारनो, अपमान जों मोनबा लाजिनानै गिनानै थायो, बेफोरखौ गारनो थोबबाय। उथ्रिनाय जेननाय बेफोरबायदि माखासे नंखायफोरखौ जोङो नागारनानै जोंखौ मा गोथौ आरो सुदेमै होनखादों आइमोन। गोथौयै बिसार खालामनानैसो जोंखौ गोग्गो गोसोजोंसो जोंखौहाय बिनि नंगुबै बाथ्राफोरखौ जोंखौ लानो थिनदों आरोना। दाना सोरखौ जोंखौहाय सोर मोदायखौ जोंखौ सिनायनो थिननानै बेनाव निमाहा बिनो थिनदों। मोदायसो होनखाबाय नै आइमोन। लुबैनाय होग्रा मोदाय होनदों। होमबा लुबैनाय होग्रा मोदाया मा बेखौ जों मोनथिनांगोन आइमोन। मोदाय होनबाथाय जोंना गियोसोना, गिना गिया दे, मोदाय होनबाथाय गिथारोसो। ओमफ्राय मोदाया मा बेखौ जों मोनथिनांगौ। जाय जोंनो जेब्लाबो जोंनि मोजां खामानिखौ मावग्रा बेखौ जोङो मोनथिनानैसो बेनाव निमाहा बिनांगौ। जोंहा हनै दहायनो बैयावहाय आइया बुंदोंना, जग्गस देबं रिथिजम हथारम रत्न दाथम होननाय जग्गनि मोदाय होनबाय। नोंखौनो बैलाय बै अग्नि ब्रह्मआसो मोदाय आइमोन। बबेबा हाग्रा सिङाव थानाय मोदायखौ होनाखै। मोदाय होनोना हाग्रायाव मोदाय थायो, फाख्रि फुङाव सिङाव मोदाय थायो होननानै बुंदों। खिन्थु बे मोदाय नङा। मोदाया जाहैबाय जायहा स्रां बार दुंनो हानाय गोहो दं, बेसो मोदाय। होनबा सोर स्रां होनो हानाय गोहोआ सोर, खामनो हानाय गोहोआ सोर? बे जाहैबाय बै पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूप, बेखौसो मोदाय होनदों। बै अराबो मोदाय होननानै बुंदों। बेनावसो जोंनि दाय दसखौहाय निमाहा बिनो थिनदों आइमोन। अब्लासो जों बेनाव, जोंथ' सानफ्रामबो दाय दसखौ मावखायोना, मावा नङा मावो, रावबो आं दाय मावाखै, आङो फाप मावाखै होननानै जों बुंनो हाया। दा बेफोर फापखौ सोर खेमा होगोन बा सोर बुस्रांना होगोन? एकमात्र जाय जोंखौ मोदाय जों सानो बै पुर्ण ब्रह्म ज्योति स्वरूप सूर्य नारायण सान आरो बै जोंनो दा गोदै गोथाव मोदोमनाय मुवाजों जों जयग' होनाय अग्नि ब्रह्म, बेसो मोदाया। बेनावसो जोंखौ निमाहा बिनो थिनदों। होमबासो जों मा होनगोन, सुख आरो गोजोनै जोङो थानो हागोन होनदों आरोना। जिबिजों बिजिरनायजों बुजि, नंखाया नंखायखा, नंखाया माब्लाबाबो थार जानो हाया। नंखाया बयनिबो खाथियाव नंखाय, नंखायनिफ्राय सोमजिनाय थांनाय थामोनथा गाहाम गेना जिबि एबा लुबैग्रा होग्रा मोदाय ब्रह्मआरि जेबो जानो हाया होनदों। जानायबो नंखाया। थारा मोनसेनि अनगायै नैथि थार गैया। थारा गावनो बेरखांनाय, थारा माब्लाबाबो नंखाय जानो हाया होनदों। गुबैयै थारा सोमजिनाय खांनाय लानाय जानो हाया, जाथावा। महर आरो बिमुंनि गोरोबनाय थारनिफ्राय गासिबो जानो हायो। थारा गोहो गोरासिन। थारा महर गैयैनिफ्राय महरथि, महरथिनिफ्राय महर गैयै एबा नुयैनिफ्राय मोनदाङै, मोनदांनिफ्राय मोनदांनाय, गेदेराव गोबां मुं महर हान्थि गोरों रोङै हिनजाव हौवा जिबिखौ लानानै सिमा गैयै गावख्लैयै जेथिंबो गोसारनाय बासिख्लयै आबुङै नुजानानै दं होनदों। जोंखौ बिजिरनो थिनदों आइमोन, बिसार खालामनो थिनदों, बिसार खालामनानै जोंखौ सोलिनो थिनदों। नंखाय बुस्थुखौ मा होनदों, नंखाया जेब्लाबो नंखायखा होनदों। नंखाया माखौ बुङो बेखौबोथ' जों मोनथिनांगोन ना। ओमफ्राय नंखाया माब्लाबाबो थार जानो हायानो। सैथोआ जेब्लाबो गावनो सैथोखा, सैथोआ मोनसेल'खा होनदों। होमबा सोर सैथो, सैथोआ मा बेखौ जोङो मोनथिनांगोन ना। जोंना होनखाबाय इसोरखौ गावनो बेरखांगिरि, रावबो बेखौ बानायनो हाया, रावबो बेखौ सोरजिनो हाया, आरो बियो जामाबो जोबाबो बियो गोमोरलांनोबो रोङा। गोदो जेरै दं दाबो बेनो दं आरो उनावबो थाबाय थागोन। सोर बेलाय? बै पुर्न पुर्न ज्योति स्वरुप सूर्य नारायण सानासो। बियो माब्लाबाबो गोमोराखैना, जोबाखै। हाजार हाजार ऋषि मुनि जोनोम जालांबाय, जुग जुग थांबाय, गोदोनिफ्रायनो दं, दाबो दं, दासिमबो बियो गोमोर जोबलाङाखै। मालाय बे जिबि सोरजिनायासो जोबदों, गोमोरलांदों बिसोरसो। बेखायनो बेखौ जोङो बेसो थारा, बेसो सैथो, बेसो गोथार गोथां होननानै बुंखादों आइमोन। बे सासेल' सैथोआ, आरो बे नैथि गैया, गुबुन गैया होननानै बुंदों। जेनेबा दा बिनिफ्राय सोमजिनायबो जाया होनदों, खांनायबो जाया, थारा खांजायाबो, बेयो जोबाबो होननानै बुंखाबाय। बेफोरबायदिया बेखौनो जोङो मोनथिनांगौ, सैथोआ मा असैथोआ मा। दा जोङो बिनिफ्रायनो बे थारनिफ्रायनो गासिबो जिउ जिरादा गावनो मालाय गावनो सोरजिदों, आबुङै गावनो दंगासिनो दं होननानै बुंदों। बे जेरावबो खंख्ला गैया होननानै बुंखादों। सरासर हिनजाव हौवा जिब जिबिखौ लानानै गावनो आबुङैहाय गोसारनानै दंखायो होननानै बुंदों। बे पुर्न पुर्न ज्योति स्वरुप सूर्य नारायणनि जे ज्योति, बेयो खालि नैबे जोंनावल' गैया, बेयो बै सारा मुलुगनि जेरावबो बे ज्योतियानो जिबिनि जिउ जानानै दं होनखादों। जेनेबा आंनावहाय जिउ महरै आत्मा महरै दं, बयनावबो दं, बैयावबो दं, जेरावबो जिबिफोरनावबो दं, दाउ अमा बेफोरनावबो बेनो जिउ जानानै दंखायो आरो। बे सैथोआनो, बेसो सैथोआ, बे गोमोनो रोङाना। ओमफ्राय जोङो कल्पनाजों बायदिसिना बानायनाय बेखौ असैथो होनबाय। जेबा जिगाबजों बानायनाय, दहायनो बाबाया बुंलांदों, अनेक कल्पनाजों बानायनाय बुस्थु थायो, बेसोर नंखाया, बेसो गारि जानाय बुस्थु, बे गारि जानाय बुस्थु नङाना। बेफोर जेबो खामानि जाया। बे महरथि महर गैयै, गुन गोनां गुन गैयै होननानैयावबो दं होनबाय। गुन गोनां गुन गैयैयावलाय बहाथो थाखायोमोन? दहायनो माया होनदोंना, सलायखौ जेला फुखांगोन होनबासो बेयावहाय गुन फैगोन। जेला सलाय सिङावबो अर दङ, अन्थाइ सिङावबो अर दङ, बिसोर खिन्थु बे सिङाव थाबाबो बिसोर जेबो खामानि मावनो रोङाखै आरो, जेबो खामानि जाया बिसोरजों, बिसोरनाव गुनानो गैया। जेला जोङो सलायखौ फुखांगोन होमबासो बेनाव मा जानानै फैगोन? स्रां होनो हानाय गोहो थाबाय, खामनो होनो हानाय गोहो थाबाय, दुंनो हानाय गोहो थाबाय, बेनावसो। बेयो माने गुन गोनाङावबो दं, गुन गैयैयावबो दं। बे पुर्न पुर्न ज्योति स्वरुपनि बे ज्योतियानो, बिनि एक बिन्दोसे गोहोआनो जोंनि देहा सिङावबो दङ, नङा होमबा? होमबा बे गोहोखौ लानानैनो नै आं दा बुंनो हाबाय, रायलायनो हाबाय, मावनो हाबाय, गासिबो खामानिखौ आं बिनि फिसा सुक्ष्म बाहाबै जोंनि देहायाव थानायजोंनो जों बेसेबांबा जों खामानि मावबाय थानो हायो। बेनो बिराद गोहो गोराखा बे पुर्न पुर्न ज्योति स्वरुप। बिनिफ्राय लानानै बे कल्पनाजों बानायनाया मालाबाबो गोहो गोरा जाया होनदों। बेखायनो बेखौ थि महरावबो दं बेहा, नुयै महरावबो दङ बेहा होनदों। गुन गोनां गुन गैयै जेरावबो आबुङै दं होननानै बुंखाबाय आरो। बेखायनो जों बेखौ मोनथिनानैसो जोङो बेफोर कर्मखौ जों नायनांगौ आरो मा। बे आबुं महर गैयै नुजानायखाय गोबां समाजारि हान्जाया गोबां मुं कल्पना जादों, नाथाय बियो अराय सम जेरै ओरै आबुङै जोंसारनानै दं। बे आबुङै दं नालाय दाना जोंनि बे माखासे समाजारि हान्जा जेनेबा बिसोरो बेखौ आलदा आलदा नाम दोनबाय। जेनेबा मुसलमानफ्रा मा होनबाय? नुर होनबाय, खृष्टानफ्रा लाइट होनबाय, जोंनि हिन्दुफ्रा ज्योति होनबाय। बेफोरबायदिनो सोरबाया बिदिनो नानानथा नाम गावबागाव हान्जानि मानसिया गावबागाव बिदिनो नाम दोननानैसो बानायबाय आरो। बेफोरबायदि नाम जादों। जेरै दैया आलदा आलदा नाम दंना, रावफ्रा आलदा आलदा, भाषाफ्रा आलदा आलदा, अनेक नाम बेखौबो रायखाङो गावबागाव रावनि गावबागाव भाषाजों रायखाङो। जेनेबा सोरबाया पानि, सोरबाया जल, सोरबाया वाटार, मा मा नाम दोनो दैखौहाय, खिन्थु बे दैयानो दै, दैयानो एखे दैयानो, बेफोरबायदि बे मोनसेयानो। बे बिदिनो जोंनाबो बिदिनो गोबां बेखौनो मानसिफ्रा नाम दोनदों आरो इसोरखौबो, खिन्थु बे सैथ'आसो सासेल'खा, बे ज्योतियाल'खा, आरो गुबुन ज्योति बाहाय गैया आरो। दस्रा ज्योतिनि दुंनाय बा सोरां बे अख्रां मन्दिरावहाय गैया। बे नामाल' थारमाने हानजानि बादै दल बेफोरो बादैसो आलदा आलदा नाम बानायदों, खिन्थु सासेल' सैथोआ बेफोरबायदि आरो। बेयो माने आबुङै जोंसारनानै दंखायो। बे आबुं सोदोबनि गेजेराव मोननै सोदोबा सास्त्र आरो सुबुंनि बाहायनाय। दहायनो होनखादोंना इसोरा परमहंसआ जोंनो मोननै बाहागोखौ जोंनो राननो होदों। बेवहाय सास्त्रआ जेनेबा सैथोखौ जाय मोनथिबाय जोङो माबादि कर्म मावबा इसोरनि अननाय मोनो मायो बेफोरबादि बेबहारि पारमाथिक बाहाबावहाय जोङो बेखौ मोनसे रानबाय। आरो बेबहारिकआव जोंनि संसारनि जानायाव जों मा मा खालामनांगौ खालामनाङा बेफोरखौ जोङो परमहंसआ थोनबाय आरो। बेफोरबायदि मोननै बाहागल' जोंनो होदों। दा बे मोननैनि गेजेराव मोनसेखौल' मावोबाबो जों जानाय नङा आरो। खालि जों बेबहारिकआवल' थाबाय थायोबाबो जों पारमाथिकखौ जों मोनथियाबा बाहाय जोङो बे कर्मखौ मावफुंनाया जाफुंनाय नङा। आरो बेबादिनो खालि पारमाथिक इसोर खुलुमनायावल' थाबाय नों, खिन्थु नोंनि बेबहारिकआव नोङो गैया, बेफोरबादिबाबो जोंनि इसोरनि अनजानाय कर्म मावनाया जाफुंनाय नङा। दा बेखायनो बे मोननै खामानिया जोंहा मावनाया मोननैबो जोंहा समान समान जानांगोन। धर्मआबो थिग जानांगोन, बेबहारिकआबो थिग जानांगोन, होमबासो जोङो इसोरनि अननायखौ जोङो मोनगोन आरो। बिदिनो बे मोननै सोदोबनि बेयो आबुं नालाय बाहाय बे मोननै सोदोबाल' जादों आरो। मोनसे महर गैयै गुन गैयै, गुबुन महरथि गुन गोनां, बेखौ दहायनो होनहोनाय जाखाबाय। माने महरथियावबो दं महर गैयैयावबो दं होनखाबाय नालाय। महर गैयैयाव नुजायै, महर गैयैयाव नुजायै थानायखाय नुनो मोना, महरथिखौ मेगनजों नुयो, अदेबानि सुबुङा बेखौ सिनायोबा मिथियो होनखादों। महर गैयैयाव जों बेखौ नुला नालाय, सलायाव जेनेबा अर दं होननानै जोङो नुला नालाय, बे जों बेखौ मोनथिला नङा होमबा। खुनु खुनु ज्योति सुरबा गावनो मुलुगखौ गासिबो सोरां होनो हाबाय नालाय जों बेखौ नुबाय, बेखौ जोङो मोनथिबाय बेफोरबायदि। खिन्थु बियो मोननैयावबो दङ आरो, नुजानायावबो दं नुयैयावबो दङ। बियो अनोब्लानो बिखौ आरो गावखौ सिनायनो हायो। नों बे अनोबासो जोङो सिनायगोन, बे अनाबा जोङो रावखौबो गावखौनो जों सिनायनो हाया। बे गोहोआबो खुनु खुनु ज्योति सुरबासो होबा जोंहा बेखौ सिनायनो हानाय बा मोनथिनो हानाय गियाना जोंनाव जागोन आरो। जेनेबा जों मोनथियैफ्रा मालाय महर गैयियावलाय मा इसोरा थानोसै, आरो माखौ महर थि होनो, थि महरालाय माबेसै, बेबादि मोनसे सानगोन ना। जेनेबा सास्त्रनि खोथा मोनथियैफ्रा, सैथो खोथाखौ मोनथियैफ्रा बेफोरबादि सानो। खिन्थु जोंनावहाय बे मोननैया दंखायो, निराकार आरो साकार, जेरावबो इसोरा दं होननानै जोंनाव बुंनाय दं आरो। खायफा बिदिनो साकारखौल' खुलुमबाय, निराकारखौ खुलुमैफोर दं, बेफोरबायदि आरो। मोनथिया नालाय, बिसार गैया नालाय, बेखायनो जोंखौ बिसारजोंसो गोथौ आरो नैबे बाहाय सिगाङाव होनखादोंनानै गोथौ आरो सुदेम गोरबोजोंसो गासिबो कर्मखौ जोंखौ मावनो थिनदों आरो। बेखौ ओरैनो सा साज्रां मावबा जों मावगारनायसो जागोन। बबेबा जोङो कल्पनाजों बानायनाय इसोरखौनो खुलुमलाबाय थानानै बेहायनो जों मोनथारगोन होननानै खुलुमनायाथ' बे मावगारनाय जागोन आरो। बे मा बुस्थु, मा जिनिस, मा मुवा, जेरै बेखौ मोनथिनांगोन। जेरै जों अरखौ मोनथिगौ नङा होमबा। जोंनि सुरुप सिटि प्रसाद संस सैथ' धर्मनि मानसिफ्रा दिनै रावबो गैयादि अरा मा बुस्थु बेखौ मोनथियै गैया, बयबो मोनथिखागौ। जों मानो खुलुमो बेखौहाय, बिनि गुन बेखौ जोङो मोनथिगौ आरो। बेफोरबायदि मोनथिनानै बेखायनो जोंखौ सा साज्राङै मावनो थिनाखै, गोथौ आरो सुदेम गोरबोजोंसो बिनि गोथौ खोथाफोरखौ आजावनानै लानो जोंखौ थिनदों आरो। बे गाहामगिरि अं आबुं परब्रह्म अखाफोर सानजों मा महरै हान्थिगोरों रोङैखौ लानानै आबुं महरै नुजानानै दं, बेखौ होनखाबाय। नायनै बेहाय माने अङा इसोरनि मुं आइमोन, बे अंनिफ्रायनो मा जादों नै बिहानो बिस्वनाथ, बिष्णु, भगबान, गणेश, कालि, दुर्गा, सरस्वती, साबत्रि, बिमा, देबि, गर, खुदा, आल्लाह, सान सोरजिगिरि अं बायदि बायदि गोबां मन कल्पना जाबाय नै। बे अंनिफ्रायनो गासिबो मानसिफोरनि साननायनि कल्पना इसोरनि नाम दोनलाबायनानै मानसिफ्रा खुलुमगासिनो दं। अंआ मा बेखौबो जोङो बिसार खालामनानै नायनांगौ। इसोरनि मुङानो अं, बेनो अर महरैबो दं, गेजेरावहाय मोब्लिब महरै दं, गोजौआव सुर्य नारायण महरै दं। आरो बेखौनो ब्रह्मा, बिष्णु, महेश्वर होनबाय, गंगा, जमुना, सरस्वती होनबाय, नै बेलाय बेहाय बिमा, गासिबो बे नाम बानायनानै बेखौ दोनबाय आरो। खिन्थु आसल बे अंनिफ्रायनो अं गैयै मन्थ्रआनो मन्थ्र जाया होनना बुंखादोंना, बेखौनो मन्थ्रनि राजाबो होननानै बुंखाबाय। दाना बेखायनो ना मानसिफ्रा जेखि खुलुमा गासिबो सिगाङावहाय अं होननानैसो खुलुमजोबोना, बबेबा मन्थ्रआवहाय अं गैयै खुलुमनाय नोंसोर नुदों आइमोन? बेनो पुर'हित होनबाय नै, बेनो गायत्री होनबाय नै, बेनो मा होनलायबाय नै गायत्री पुर'हित होनबाय। आरो बेखौनो गासिबो जोङो दा गायत्रिया मा बेखौबो मोनथिदो नों। गा माने सोलेर थ्रि माने त्रानकर्ता, जाय जोंनि गासिबोखौनो रैखा खालामनानै दं बेसो गायत्री। पुर'आबो बेनो जेनेबा पुर'हित, जाय माने पुर' माने जहित माला मोजां खालामनाय, बे जगतखौ सोर मोजां खालामदों बे अङासो। गायत्रियाबो नै बेलाय जोङो बे सातथा गोहोआनो गायत्री, सातथा बारियानो गायत्री, आरो नैबे जोंनि मन्थ्रआबो गायत्री। बेनो नों अं भु अं भुब अं स अं मह अं जन अं थप, बे सातथा जाबाय। हा दै अर बार अख्रां अखाफोर सान सोरजिगिरि, बेनो जाबाय नै रबिबार समबार मंगलबार बुधबार बृहस्पतिबार, बेफोरनो जाहैबाय। दा बेखौनो जोङो बिसार खालामनो रोङा। बे सातथा गोहोआनो गायत्रिया जाहैबाय, बेनो मन्थ्रबो जाहैबाय। आरो बेजोंसो जोङो दङ नालाय आइमोन, बे गोहोआसो जोंखौ हमथानानै लाखिनानै दं। बेनो धर्म जाहैबाय, बेनो सयथ' जाहैबाय। बे हायाबो सयथ'ना नै, बे मालाबाबो जाबाखै, बे मालाबाबो गोमोरलाङाखै बे हाया। बे बाराबो ना मालाबाबो जोबाखै, बे मालाबाबो जोबदों नामा? हाजार हाजार लाख लाख मानसिया बे बारखौ लागासिनो दङ, जिउ महरै जों लागासिनो दं। बे बारा मोनसेबो दासिमबो खहा जायाखै, जोबनो थाङाखै। आदि जुगनिफ्रायनो बे बारा दङ, दंबाय थागोन, थाबाय थागोन बेयो। होमबा बे हायाबो बे सातथा गोहोआ मालाबाबो जोबा, दैयाबो जोबा। हाजार हाजार जिउ जुनार गासिबो सरासर बेखौनो लोंनानै थादों। बिफां लाइफाङाबो बेखौनो बे दैजोंनो रज'दों गासिबो। होमबा बे दैया जोबदों? अख्रां लांदां गोमोरनानै थाङाखै। बेखायनो दा जेसेबां मद दङ, जेसेबां हानजा दङ, जेसेबां फालो दङ, गासिबो बे सातथानि गोहोजोंनो दंजोबो। बबेबा मद बा खृष्टानादि बे सातथा गोहोखौ गैया होननानै बुंनो हाया, सोरबा मुसलमानाबो सातथा गोहोखौ गैया होननो हाया। जों हिन्दुफोर बे जों हिन्दु होननानै बुङो बयखौबो जोङो, बेफोरबो बे गोहोजोंनो दंजोबो आरो मा, बिनि अंग फथंगजोंनो जोङो दंजोबो। बेखायनो शास्त्रआव बुंनाय दङ, अगियानि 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 गासिबो भगवाननि अंगफोरजोंनो जोङो सोरजिजानाय। खिन्थु गियानिफ्रा मोनथिगौ दे गाव माजों सोरजिजानाय, खिन्थु अगियानिफ्रा इसोरादि एखेयैनो सोरजिदों बेखौ बिसोर बिसार गैया नालाय, साननो हानाय गोहो गैया नालाय, बेखायनो बिसोरबो बेखौ मोनथिया। गाव गावनि अहंखारावनो गावसिनानो नंगौ सैथो बिदि साननानै बिसोर थायो होनदों। खिन्थु बै जाय गियानिया गाव माबे अंगजों सोरजिजादों, परब्रह्मानि बबे अंगआ गावखौ सोरजिदों बेखौ बिसोर मोनथियो जाहैदों। बिसोरबो बे हा दै अर बार अख्रांजोंनो सोरजिजानाय, बिनि होनाय गोहोजोंनो बिसोरो थांनानै दंखायो। बिसोरबो बिनि नियमजोंनो सोलिदों। खुगाजों रायलायदों, खोमाजों खोनादों, गन्थंजों हां लादों, मेगनजों नुदों, बे एखे बे अगियानिफ्रानो। बेखायनो बिसार थानांगौ, मोनथिनो हानाय गोहोआ जों बयहाबो थानांगौ। मोनथिनो हानाय गोहोआ गैयाबाथाय बे अगियानानो जाबाय आइमोन, बेफोरबायदि आरो। ओमफ्राय बे गोहोखौ जों बाहायनो रोंनांगोन, बेफोरबायदि आरो। खिन्थु बे अंनिफ्रायनो बेफोर गोहोआ जाबाय जोङो दा कल्पनाजोंसो बिदिनो नानानथा नाम दं होननानै जोङो खुलुमबाय आरो मानसिफ्रा। बेखौनो सोरबा बिष्णु भगबान होनबाय, आरो बेखौनो सोरबाया कालि दुर्गा सरासति बिदिनो लक्षि होननानै खुलुमबाय, बेनो जों। खिन्थु बै पुर्न ज्योति स्वरूपनिफ्रायसो बे गासिबो दालाय दासा बिबार फिथाइजों बिसोरो गासिबो। लक्षियाबो बेसो, सोरबा आलदा लक्षि फुजा खालामनांगौ बे नङा, मिथिबाय आइमोन। बे नङाबाखि सुर्यनारायण नङाबा नोंनि गायनाय माइया मारै रज'नांगौ जाखो, मारै बेरनांगौ जाखो? माइ बेगरखौथ' नों बानायनो हाया नायमोन, मालाय बेसो जिबिनो जाग्रा मुवाखौ गावसोर बानायना हरदों। मा मा जाग्रा मुवा हिसाब गैयै मालाय इसोरा सोरजिखादों। नों जोनोम जायैनि सिगां बे दंखाजोबो, गासिबो जिबिनो जाग्रा मुवाखौ मालाय गावनो बानायना दोनखाजोबदों नालाय। दा बेफोरखौ मावनो थाखाय नै जोंहा इन्द्रिय दंखायो, इसोराबो बिराद मोजां बानायनानै दोनखादों। जोंनो गासिबो जोंनो हखाजोबखाथारदों। जोंनो गियान बिबेक गियान इन्द्रियजों मोजां गाज्रि साननानै नायदो, बबेखौ मारै गायनांगौ, बबेखौ मारै एवनांगौ, बेफोरबायदि। कर्म इन्द्रियजों मावदो, आखाइजों आथिंजों मा माजों मावनांगौ जों मावदो, बेफोरखौ हरखाबाय। खालि इसोरनि सोरजिनायखौ जों मावनानै जानानै बिसार खालामनानै जों सोलिनांगौ आरो बेफोरबायदि। दा बेखायनो जोंहा आलदा खुलुमनांगौ गैया, लक्षि बा सरासति बेबायदि खुलुमनांगौ जोंहा गैया होनना बुंदों। लक्षिया जाबाय पुर्न ज्योति स्वरूपा गावनि गोहोजों जिबिफोरनो जाग्रा मुवाखौ रेडि खालामनानै दोनखादों। दाना जों बेखौहायल' जोङो मावै दाङै जानांगौ। दा बे हरनाय गोहोखौनो, बे हरनाय बुस्थुखौबो जोङो जेब्लाबो बिदिनो अयथासार बा आलाय सिलाय खालामनानैसो जों गारनाङा। माइयाबो इसोरनि हरनाय, गमाबो इसोरनि हरनाय, फिथाइ सामथायाबो इसोरनि हरनाय। बेनो बे इसोरा लखिया बेसो। दुर्गा बिराद बोलो गोरा होनो, इन्द्रिय फुजासो होनदां दुर्गायाबो, नङा होमबा आइमोन? गाव गाव हो सक्ति बेफोरबादिसो आरो। बेफोरखायनो जोङो गोदोनि दिनावथ' जोङो बेफोरखौ खुलुमामोन। जों मोनसेल' आंथ' आगोलनिफ्रायनो ब्रह्मजों फैनाय नालाय जोंना जयग'जोंनो सोलिखानाय, जयग'खौनो जोङो मावो, आलादा आलादा खुलुमनांगौ गैया। जोंना बैलाय अग्नि ब्रह्मानो होबानो नोंसोर जा जा मोदाय सानदों, मा मा मोदाय माबादों सानो, मालाय बाहाय होबानो अग्नि ब्रह्मा गावनि खुगाजों जाबाय नालाय बे गासिबोफ्राबो मोदायफ्रा मोनजाजोबनानै मालाय सान्थि जानानै जों जिबिनो जा मोननांगौ बुस्थुखौ बिसोर होयो जाहैदों। लखियाबो मोनजाबाय नालाय बेवहायनो हरबाय जोङो माइ दै बेफोरबायदि, सरासथियाबो मोनजाबाय बेहायनो बिसोरनो जोङो गियान दान होनानै होबाय बेफोरबायदि आरो। बेखायनो जोंना एकमात्र इसोरनि फुजा होनबा बे जयग'जोंनो जोब आरोमा। दा नैबे नामजोबसो बियो, जेरै बिफाङाव फिथाइ बिलाइ बिबार थायो बेबायदिनो पूर्ण ज्योति स्वरूपाबो बिदिनो दालाय दासा गावबागाव नाम होनानै कल्पनाजों खुलुमजोबनायसो।